शरारती तत्व आते हैं और आकर वो हमला करना शुरू कर देते हैं, जय श्री राम के नारे लगाना शुरू कर देते हैं, हमला करना शुरू कर दिया। कुछ भाइयों के सिर पे चोट लगी है और बहनों के हाथ टूटे हैं और कई बहनों के और चोट लगी है और कुछ बच्चों के सिर पे चोट लगी है। अनजाग्रा प्रियफोर दिनै नोंथांमोननो मोनसे गोबां दुखुनांथाव रादाबखौ लानानै फैफिनलायबाय आरो बे रादाबानो जाहैबाय हारियानायाव जानाय आम्बाला होननाय मोनसे जायगायावहाय जानाय मोनसे जाथाय। बे जाहैबाय मोनसे जायगायावनो मोननै हान्जा, बे जाहैबाय ख्रिस्टियान हान्जा आरो हिन्दुफोरनि हान्जा। आरएसएसनि सुबुंफोर, बजरंग दलफोरनि सुबुंफोर बेयावहाय मोनसे सोदोब बाहायदों, बे जाहैबाय जय श्री राम, आरो ख्रिस्टाना बाहायदों हालेलुया होननानै मोनसे जायगायावनो बिसोरो दाङाबाजि जादों। अनजाग्रा प्रियफोर बेबायदि रादाब लानानै फैदों। दा बे गासै रादाबखौ नोंथांमोना मोजाङै नायनो थाखाय एबा मोजाङै मोनथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायदो, जेन बे जाथायफोरा मानो जानो मोन्दों, माबायदि जादों, बेफोर गासै बाथ्राखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोननो हागोन। रादाबखौ एबा भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो दिन्थिनायनि सिगाङावनो आं खावलायनो हास्थायबाय, बेनो जाहैबाय जायफोरा आंनि चेनेलाव दिनै गोदान फैदों, साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै गालांदो। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोदान भिडिअ लाबोनो थाखाय गोबां थुलुंगा होयो आरो लोगोसेयैनो नोंथाङा सानोब्ला बेफोर बाथ्राफोरखौ गुबुनाबो मोन्थिथों होननानै शेयार खालामनानै होदो। दे अब्ला प्रियफोर बे रादाबखौ लानानै फैबाय। बे रादाबानो जादोंमोन हारियानि आम्बाला होननाय जायगायाव मोनसे गिर्जायाव जानाय जाथाय। बेखौ नोंथांमोननो प्ले खालामनानै होबाय, नोंथांमोना मोजाङै नायदो आरो बिनिफ्राय जाखौ सोलोंनांगौ, माबायदिखौ सोलोंनांगौ, माखौ लानांगौ, माखौ गारनांगौ, बेफोर गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोना मोजाङै नोजोर होनानै नायगोन आरो सोलोंगोन। दे अब्ला प्ले खालामबाय। बरनाला गांव पड़ता है, इधर मंडोर के पास है। वहाँ पे काफ़ी लंबे समय से धर्मांतरण का गैर कानूनी तरीके से काम चल रहा था। आज हमारी राष्ट्रीय बजरंग दल की तरफ से हमने वहाँ पे जाके बातचीत की इनसे। तो बातचीत करने दौरान उनसे पूछा, भाई आप में से भी कोई ईसाई नहीं है और आप क्यों ऐसा भोले भाले लोगों के साथ ऐसा क्यों लालच दे के या उनको पाखंड के द्वारा क्यों आप उसका धर्मांतरण करा रहे हो। तो उस दौरान उन्होंने गाली गलौज कर दी और ईंट से पथराव किया, जिससे हमारे लड़के को सिर में ईंट लगी है और धारदार हथियार से लगा, क्या लगा, उसके 7 टांके अभी 8 टांके आए हैं। तो जिसकी हमने MLR पे कटवाई है था अपने हॉस्पिटल में और SHO साहब को अभी एप्लीकेशन दी है कि इनके ऊपर सख्त से सख्त कार्रवाई की जाए। जो इन्होंने हमला किया और साथ में जो धर्मांतरण करवा रहे हैं उसके ऊपर सख्त जो भी कानूनी कार्रवाई बनती है, धर्मांतरण कराने की लालच दे करके या उनको बहला फुसलाकर पाखंड द्वारा। और दूसरा जो भी हमारे SC समाज के लोग ईसाई इन्होंने बनाए हैं, उनका जो भी हिंदू धर्म में जो भी इनको SC समाज की जो सुविधाएं मिलती है, उनकी सुविधाएं खत्म की जाए ताकि ये दोनों तरफ से फायदा ना उठाए। 4 साल से करीब मैं चर्च लगा रहा हूँ वहाँ पर और आज तक ऐसी कोई बात नहीं हुई। आज सुबह 11:30 से 12 के बीच की बात है। कुछ शरारती तत्व आते हैं और आकर वो हमला करना शुरू कर देते हैं, जय श्री राम के नारे लगाना शुरू कर देते हैं। तो हमारे कुछ लोग जाके उनसे बात करते हैं, तो हम लोग बात करते हैं, पूछते हैं क्या दिक्कत है। तो वो बोलते हैं कि हम धर्म परिवर्तन नहीं होने देंगे, ऐसे आरोप उन्होंने लगाए। और जब उनको बोला कि भी ऐसा कुछ नहीं है तो उन्होंने हमला करना शुरू कर दिया। कुछ भाइयों के सिर पे चोट लगी है और बहनों के हाथ टूटे हैं और कई बहनों के और चोट लगी है और कुछ बच्चों के सिर पे चोट लगी है। तो अभी उनका मेडिकल हो चुका है, हॉस्पिटल में एडमिट है। तो मैं ये निवेदन करना चाहता हूँ पुलिस प्रशासन से कि प्लीज मेरी इस विनती को सुना जाए और कार्रवाई की जाए। धर्म परिवर्तन के आरोप द्वारा लगाए गए, जिसमें कोई भी सबूत नहीं है उनके पास, ना ही कोई व्यक्ति उनके पास है कि जिसने कहा हो कि मेरा धर्म परिवर्तन हुआ है। हालांकि हम सब लोग हिंदू से कन्वर्ट हुए हैं, हम ऐसा कोई नहीं, ईसाई से पैदा नहीं हुआ कोई भी, और सब हम हिंदू से कन्वर्ट हैं। और हमारा आज धर्म परिवर्तन नहीं है, हमारा मन परिवर्तन है, और जिससे हम लोग यीशु मसीह की आराधना करते हैं। पुराने कितने लोग थे और आज नए कितने लोग थे वहाँ पर? हमारे जो वहाँ पर थे 100 लोगों के करीब सत्संग लग रहा था। 100 लोग करीब थे वहाँ पर। आराधना करते समय, गीत गाते समय, भजन कीर्तन करते समय वो लोग पहुंचे और जिस समय उन्होंने बंद करवाया और हमला करना शुरू करा। हमारी चीजों की तोड़फोड़ बहुत ज्यादा की गई है और हमारे कई लोगों पे चोट भी आई। मेरे पास सूचना आई थी कि बरनाला गाँव के अंदर लड़ाई झगड़ा चल रहा है। पुलिस मौके पे पहुंची। वहाँ पे विक्रम है जो प्रधान है क्रिश्चियन, वहाँ पे प्रार्थना करते हैं। इन्होंने रूम लिया हुआ है 3 साल से और 3 साल से वहाँ पे क्रिश्चियन सभी इकट्ठे होके वहाँ प्रार्थना करते हैं।
और जो दूसरी तरफ है वो बजरंग दल के हैं, वो वहाँ पे गए थे बरनाला गांव में। वहाँ पे इन्होंने समझाने गए थे भाई यहाँ पे धर्म परिवर्तन ना करें, तो वहाँ इनकी आपस में कहासुनी हुई है और झगड़ा हुआ है और दोनों तरफ से कंप्लेंट हमारे पास आ गई है। इसमें जांच करेंगे और जांच के बाद जैसी भी सूरत हो कार्रवाई अमल में लाई जाएगी। दोनों ही पक्षों के बीच जैसे ही विवाद बढ़ा और मारपीट हुई तो पुलिस ने मौके पर पहुंचकर दोनों पक्षों का बीच बचाव करवाया। फिलहाल अंबाला पुलिस के पास दोनों ही पक्षों की तरफ से शिकायत दी गई है, जिस पर जांच करके पुलिस आगामी कार्रवाई की बात कर रही है। गोबां दुखुनांथाव नङा होनब्ला नोंथांमोना नुनो मोनबाय बेयाव सासे बज्रां दलनि जि दैदेनगिरि दङ, बे बज्रां दलनि दैदेनगिरिया माबायदिहै रोखायै बाथ्राखौ बुंदों बे जाहैबाय जे बेयावहाय बिथांमोना थांनानै साफा मारिहैदों। बेनो जाहैबाय बेयावहाय बै जायगायाव बै गिर्जायाव बिसोर माखासे दिननिफ्रायनो नंखाय खामानि मावगासिनो दङ, मानसिफोरखौ धोरोम सोलायहोगासिनो दङ होननानै बिथाङा बुंदों। बेनि थाखाय जों थांनानै बेखौ बन्द खालामदों होननानै बिथाङा दाय फोनांदों। आरो लोगोसेनो नोंथांमोना नुनो मोनबाय पास्टरनि बुंनाय बिक्रम आचार्यनि बुंनाय बाथ्राखौ बिथाङा बुंदों जाहैबाय जे जोङो दिनैनिफ्राय लानानै 4 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बेयाव गिर्जा खालामगासिनो दङ, नाथाय मोनफ्रोमबो बोसोरफोराव बेबायदि जेबो उसुबिदा जायाखै, जेरावबो जेबो प्रब्लेम जायाखै। नाथाय देग्लाय बे गिदिनमानाव थांनाय रबिबाराव जानाय जाथाय बियो, दा बे जाथायखौ बिथांमोना फैनानै खालामदों। जे जोंनि गिर्जायाव फैनानै जोंनि खुलुमनाय सिबिनाय जि आरज जाबाय थादोंमोन बे आरजआव फैनानै बिसोरो जोंखौ गन्डगल खालामफैदों। आरो बेजों लोगोसे केवल गन्डगल खालामदों, खुगाजोंल' बुंदों बे नङा, नाथाय गोबां मानसिफोरखौ बुदों। गोबां हौवाफ्रा हस्पिटालाव थानो गोनां जादों, हस्पिटालाइज जादों। गोबां आइजोफोरा हस्पिटालाव थानो गोनां जादों, गथ'फोरखौबो नागाराखै, गथ'फोरखौबो बुदों, सोरहाबा आथिं बायदों, सोरहाबा मोदोमाव दोलादों। बेफोरबायदि गोबां बाथ्राफोरखौ पास्टरा रिपर्ट होबाय। जेरैथिंबो जेरावबो जोंनि भारत हादराव मा जानानै दङ दायो, जे ख्रिस्टियानफोरखौ दायनिगिरि खालामगासिनो दङ, जे धोरोम सोलायहोदों। मा खालामनानै? लुप होनानै। सासे मानसिया गावनि गोसोजों ख्रिस्टियान जानायखौ, जिसु ख्रिस्ट'जों नाजावनायखौ आयेनाबो बिरुद्धि होननानै बुंनो हाया आरो रावबो बुङाबो। नाथाय दिनै जाय सुबुंफोरा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावदों बिथांमोना गावनि गोसो गोरबोनिफ्राय नाजावदों, अब्लाबो ख्रिस्टियानफोरखौ दायनिगिरि खालामदों, दाय खोख्लैदों। बे जाहैबाय बहा? लुप होनानै। येस, ख्रिस्टियानफोरा फैसा होयो, ख्रिस्टियानफोरा सोलोंथाइनि प्रमिस होयो, ख्रिस्टियानफोरा मोजां देहा साइस्थ'नि लुप फोनांनानै मानसिफोरखौ ख्रिस्टियान खालामदों होननानै गोबां खोथाखौ बुङो, नाथाय फोरमान होनो हाया। येस, अनजाग्रा प्रियफोर, रावबो दिनैसिम फोरमान होनो हायाखै जे जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायाव आंनो बिथांमोना फैसा होदों, ख्रिस्टियानफोरा आंनो 1 लाख, 2 लाख, 3 लाख, 4 लाख फैसा होदों होननानै रावबो मेडियानि सिगाङाव दिनैसिम बुङाखै। नाथाय जायफोरा जिसु ख्रिस्ट'नि उल्थायै गसङो बिथांमोना गावनि गोसो बायदि बानायहै बाथ्राखौ बुंदों, दायनिगिरि दिन्थिनो थाखाय, दायनिगिरि खालामनो थाखाय। नाथाय दिनैसिम बेबायदि फोरमानखौ होनो हायाखै। आरो बेबायदि जायाबो, जेरावहाय जिसु ख्रिस्ट'खौ रावबो मानसिया फैसाजों नुवा, नाथाय जिसु ख्रिस्ट'खौ नुयो एक्सपिरियेन्सजों। जिसु ख्रिस्ट'नि अननाय, दया, अनुग्रह, बासायजानाय बे गासैखौ मोननायनि उनावसो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावो। आरो बेनो जाहैबाय एक्सपिरियेन्स, जे सैथो इसोरनि अननाय आरो बेनि सहायखौ बयबो सुबुंफोरा मोन्दांथियो आरो बे मोन्दांथिनायनि गेजेरजों जिसु ख्रिस्ट'खौ नाजावो। नाथाय दिनै गोबां फोथायारि सुबुंफोरा, गोबां गुबुन धोरोमनि फोथायारिफोरा मा बुङो? ख्रिस्टियानफोरा धोन दौलतनि लालस होयो, लुबैहोयो, बेराम आजार सोखागोन होननानै नंखायै बुंनानै मानसिफोरखौ ख्रिस्टियान खालामदों होननानै गोबां मानसिफ्रा बुङो। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, जों बयबो मोन्थिगौ जे रावबो सुबुंखौ फैसा होनानै जिसु ख्रिस्ट'नाव लाबोनो हाया आरो जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ बेखौ फोरोङाखै आरो बे जोंनि नङा, बे खामानिया जोंनि नङा, जिसु ख्रिस्ट'नि नङा। अनजाग्रा प्रियफोर, बेफोर गासै भिडिअफोरखौ नुनायनि गेजेरजों, बेफोर रादाबफोरखौ मोननायनि गेजेरजों जोंनि गोसोआव रंजाखांनांगौ। बे जाहैबाय नोंथांनि आरज खालामनाया एरैनो थाङाखै। नोंथांनि आन्थु खरायनानै आरज खालामनाय, गोसो गोरबोनिफ्राय आरज खालामनाय, मण्डलिनि सुबुंफोरनि जिथु आरज खालामनाय, बे एरैनो थाङाखै, फैमाल जायाखै। गासै भारताव दिनै गोबां बेक्तिफोरा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावगासिनो दङ आरो तारुनाफोराबो गोबांनिख्रुइ गोबां जागासिनो दङ।
दा बेयावखाय भिडिअनि जोबनायाव बेखौनो खावलायबावनो हास्थायदों बोलोगोरा जा आर'जआव नांथाबनानै था नोंथांनि पार्सनेल प्रेयाराव अरायबो आर'ज खालाम जे भारतआव जिसु ख्रिस्ट'नि रायजोआ फैथों बेनि थाखाय लागारबो आर'ज खालामदो देब्ला प्रियफोर दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय नोंथांमोना बे रादाबखौ नुनानै एसेब्लाबो बाथ्राफोरखौ सोलोंनो हादों आरो ख्रिस्टियानफोरनि सायाव मा जानानै दङ जिसु ख्रिस्ट'नि रायजोआ मा जागासिनो दङ बेफोर गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोना मोनबाय इयुननि समाव भिडिअ लाबोबावसिगोन दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नोसै प्रेज द लर्ड हालेलुया जय मसीह होननानै आंनि भिडिअखौ बेसेयाव दोनथ'बाय बाय बाय